जोंहा ग्रीन लाइफ एनजिअनि बानजायनायाव सेकेन्ड ग्रीन लाइफ काप फुटबल टुर्नामेन्टआ दिनै जोंहा गिबि सेमि फाइनेलमोन आरो बेवहाय बाहागो लादोंमोन बरमा इउनाइटेड एफसि आरो नावकाटा टिवाइडिसिनि गेजेराव। बिनि गेजेरावनो बरमाया नावकाटाखौ फेजेननानै फाइनेलाव सहैनो हाबाय आरो गाबोन जोंहा जोबथि सेमि फाइनेलाव बाहागो लागोन महाराना एसि गुवाहाटि आरो उसु क्लाब डिमाकुसि। दा गाबोन बिसोर मोननैनि गेजेराव जाय देरहागोन फाइनेला बिसोरनो जाहैगोन आरो जोंनि फाइनेला जोङो फैगौ 6 नभेम्बर रबिबार खालि जोङो हराव खुंफुंनो लाहार फाहार खालामदों। बेयाव जोंहा हारिमु आयदा थागोन, लोगोसे बेयाव आसामनिनो स्पिकार श्रीजुत बिश्व दैमारि साराबो गाहाय आलासि हिसाबै नुजाफैगोन आरो लोगोसे बिटिसिनि स्पर्ट्स EM दावबायसा सारखौबो जोङो इनभाइट खालामदोंमोन। बिथांखौ नायनोसै सफैनो हागोन ना हाया, दासिमबो फाइनेल खबरखौ मोनाखै। आरो बेयावनो जोङो गोबां जन'गोष्ठीनि मोसानाय जोङो बेयाव खुंफुंनो लाहार फाहार खालामदों। दाबो फाइनेलिस्टखौ जों मोनथ'वाखै सोर सोर फैनो हागोन, अब्लाबो बेहाय भुटाना सफैनो हागोन, भुटाननियाबो मोसाफैगोन, बाहागो लाफैगोन आरो जोंनि बर' इन्डास्ट्रिनिनो सिंगारफोरखौ जोङो इनभाइट खालामगोन। जोङो बेलासिनि 5 बाजिनिफ्राय प्रग्रामखौ जागायनानै जोङो मोनानि 8 बाजियालागै जों खेलाखौ स्टार्ट खालामगोन। बे हाबाफारियाव गुबैयै सोर सोर बाहागो? मोसानाया ना? कालसार लाइनाव जोंथ' बहुद सोब जाथिखौनो जोङो इनभाइट खालामदों, ओमफ्राय माखासे जुदि गोजाननिया सफैनो हायाबा बिसोर थालांगोन आरो। बर'नि मेथाइ खनगिरि एबा बर'नि बाहागो लाफैगोनानो दा, खिन्थु आङो दा मुंफोरखौ दा बेवहाय बुंथ'नो हानाय नङा, मानो होनबा डेटखौ बिसोर साननै थानासो फिक्स खालामहरगोन। लोगोसे बेयाव जोंनि खेराइ मोसानायखौ नुनो मोनगोन। खेराइ मोसानायाव 100नि बारा मानसि बाहागो लागोन आरो जोंनि बर'नि गेजेराव। जोंना BTRनि EM श्रीजुत रनेन्द्र नार्जारि साराबो आलासि हिसाबै बाहागो लाफैगोन ओइदिनखालि। औ।